माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै आंनि समस्ति एबा भेरगाव समस्तियाव जिखिना सेल्फ हेल्प ग्रुपआ सेलेक्सन जादोंमोन बे स्किमनि गेजेरजों बिथांमोननो जोङो चेकखौ फर्मेलि रानना होनाय जादों। दिनै गासै जोंनि समस्ति 74 नाथाय माखासेया बेंकनि एकाउन्ट नाम्बार प्रब्लेमनि थाखाय फैयाखै। खम समनि गेजेरावनो बिथांमोनाबो मोनगोन। दिनै 64 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों बे बिथांखिखौ रानना होनाय जादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोनसे मिजिं थिदों जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुप माखासे थांखि आरो नोजोरजों दायो बिथांमोना बे थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो थाखाय सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइनि गोनांथि जायो। बे अनसुंथाइखौ जोंनिफ्राय होयोब्ला निश्चय बिथांमोना गावबा गावनि थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो हागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि गामियारि जि रांखान्थि थासारि एबा गामियारि जि रांखान्थि अबस्था बे रांखान्थि अबस्थाया एसेब्लाबो फोलोमनायनि लामायाव थांगोन होननानै जोङो फोथायनो हायो। बेयो फार्स्ट किस्ति जोङो खनसेयावनो जोंनि रांखौ जोङो होजोबनायनि जों टारगेट लायाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिसेसकय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबांखिनि सेल्फ हेल्प ग्रुप बांसिनानो जोंनि जाथि हारिनि एबा ट्राइबेल, ओंखायनो ट्राइबेल सुबुङा माखासे मानि इउज एबा रांखान्थि बाहायनायनि माखासे पलिसिनि अभाब जायो। दा बेखायनो जों एक्सपिरियेन्स हिसाबै बिथांमोननो 25,000 होनाय जागोन फार्स्ट किस्ति आरो सेकेन्ड किस्ति आरो थार्ड किस्ति गासै जों मोनथाम किस्तिजों 75,000 रांखौ जों होगोन आरो बेयो जोंनि थांनाय समनि बिसायख'थिनि मोनसे जोङो बेयो रादायमोन आरो बे रादायखौ जोङो आखरे आखरे पालन खालामगोन। अदेबानि दासिम जोङो फार्स्ट किस्तियाव फ्राय 4,3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होबाय आरो गोबां सेल्फ हेल्प ग्रुप जोंहा दङ। बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो जोङो पर्यायक्रमै बे रांखौ जोङो बेबायदिनो मोनसे फेज वाइसआव जों होलांनो थाखाय थांखि लानाय जादों। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395-303-476 9101-547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।